फंफंजुग मोसाग्राया माबायदि मिटिं खालामजाखो नायदो बर' आइजोफोर जोंनि बाजैमोन बा आनैमोन मादैमोन गामियाव माबायदि मिटिं खालामजाखो नै एक्टिंनि थाखाय अभारनि थाखाय माबायदि गानाथ' दिहुनदों हय खिन्थु नोंसोरबो बेबायदि मोसानो थिनाखैना ओमफ्राय दा लासिं सिं बेफोरबायदि खालामजानाया बिसिबां बरबाम जाखो गामियाव दा नायदो नै दा मिटिं खालामजाबाय बिनि बिमा बिफा बिनि फिसायावबो थैना थांदों गामिनि मानसिजों दा बेफोरबायदि फैजाबाय आजां गाजां खनजिथा दैमारिना फैजानायाथ' फैजाखागोन आफाखौ मिथिखोमोन रोङा बियो दखना फैखो फैखो मोसायोबा स्मिस फिसा फिसा गाननानै मोसायोबा बिनि बिदा फंबाय गैया नामा जाथि खुरमाया दा रायजोफोरनि बेबायदि मिटिं खालामनानै होजानाया मोजां जाबाय नोंथांमोनाथ' नुगासिनोखा आंनि सायाव बा आंनि भिडिअनि सायाव बहुत भिडिअ गानाथ' दिहुनदोंब्रा दिहुननाया खिन्थु नोंसोरखौ बेबायदि मोसानो थिनाखैना आं मानिनानै लाबाय आंनिनो गोरोन्थिमोन आं मोनथिस्लाबैयाव दखना फैखो मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आंनि इउटिउब चेनेलखौ लोगोफोर आं मानिनानै लाबाय आंनिनो गोरोन्थिमोन ओमफ्राय बिनि उनाव फंनैसो खोथा बुंनो सानो